iPhoneआ जेब्ला आंनि फना iPhone नोंथांमोना जाय जाय नायबाय मिथिखाबाय जानांगौ सुदेम सनानि फना मामोन सुदेम सनानि फना मामोन गोसोआव दङ ना Keypad मोजां मोनदोंबा बयबो खनसे आंनि थाखाय अननानै आखाइ खबनानै होदो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय रुपि ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जे जोंनि प्रग्रामखौ एथबां लैहोर लैहोर फैनानै जे जाफुंसार खालामफैदों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर दा मा रायलायबावनो हरबो जाबाय नङा होनबा मा जेनेबा फिल्म बानायबोखो फिल्माव मा रायलायखो बेफोरखौ एसे खोन्थादो रायजोफोरनो नोंथांनि सिनेमाखौथ' बयबो नायो रायजोफोरा बयबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो जेब्लायबो आसा खालामो आरो नोंथांमोननि अननाया आंजों जेब्लायबो थाबाय थागोन होननानै आंनि गोसो गोरबोआव अराय साननाया थागोन आरो आसा खालामो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै सापर्ट खालामलांगोन ना थेंक इउ डायलग होनो मा डायलगखौ होनो माथो सिरि सिरिथार रुपहि ओनसोलनि सेंग्राफ्रा माथो सिरि सिरि गोजांनाय बोथोर सफैनायखाय गोजांबायसो नामा नोंसोरलाय गोजांनो नाङा नानो मा फिल्मनि डायलगखौ होनो नोंथांमोना गोसो जानानै दङ नामा मानिबा डायलगखौ खोनासंनो हो मोसानिखौ नोंथांमोना नायबायना मोसा मुभिखौ माबायदि मोनदों मोजां ना ओरैहायलाय नायबायना मोसा मुभिनिखौ होनसै ना बबे मोनसे सिनखौ होनो सुदेम सनानि जे सुदेम सनाखौ आं सिखाव होननानै फान्दायनाय बे मोनसे सिननि डायलगखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय ससेब्लाबो हागौमानि दिन्थिनोसै गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै गिबियावनो आसा खालामबाय iPhoneआ जेब्ला आंनि फना iPhone नोंथांमोना जाय जाय नायबाय मिथिखाबाय जानांगौ सुदेम सनानि फना मामोन सुदेम सनानि फना मामोन गोसोआव दङ ना Keypad बिथांनि मबाइला Keypad बे समावनो आङो बेखौहाय फान्दायनानै मोनसे एगेन्स्ट दङमोन जों सानैनि गेजेराव रियेलाव नङा दे सावथुनावसो बेनो जाहैबाय आं बेनि फनखौहाय Keypad आंनि फना iPhone बेनि बेगाव दोनखोमादोंमोन जाय जाय नायबाय मिथिखाबाय जानांगौ आंनि फना बोरै थाखो नोंनि बेगाव बियो बुंबाय अन्थावाथाव मिथियाब्ला मारै थानाय नोंनि फनाव आंनि iPhoneआ बियो बुंबाय आरोबाव मिथिया साला सिखाव गावना Keypadखाय खोब नोजोर होथारदों नामा नोङो मालायनि iPhoneखौ बियो गाबनानै बुंबाय आं खावाखै बे गाबनानै बुंबाय आरो थ' आङो बुंबाय सिखाव जानानै गुरै गुरै रायलायफ्लादों माथोलाय नोंनि आफायाबो सिखावसोमोननो सरि बांद्राय एडजास्ट जाजोबाखैब्लाबो डायलगफोरखौ बांद्राय गोसोआव थाबाय थाया नोंथांमोना निमाहा होगोनखौ आं आसा खालामबाय थ' थाथ'नोसै नङा होनबा दसे उनाव फैफिनगोन आङो मानिखौ होनो मानिखौ हा सोर मबेनिखौ हा ब्रेकआप ब्रेकआपआवथ' आङो एक्टिंल' खालामदों सिंगार बिथाङा फैगासिनो नोंथांमोनजों लोगो हमफैनो थाखायनो 21 आव फैगोन बिथां प्रेक्टिकेल बसुमतारिया नोंथांमोना बेखौ
बिथांजोंबो लोगो हमफैनो हागोन 21 आवहाय बिथाङा फैगोन अब्ला खोनासंबानो जाबाय हो खोनायाखै हो बांद्राय मोजाङै खोनायाखै आङो दैमा जिङाव जनायनो मामोन दैमा जिङाव जिरायनाय प्रेक्टिकेल आदाजों आंजोंनि ब्रेकआप जानाय आच्छा बे साइकेल बोरायरायजोंनो आंखौ जेब्लायबो बेरायहोबाय थानोसै नोङो मेथाइफोराबो 10 थाखा 20 थाखानिल' जाहोबाय थायो मालाया गोदान गोदान बेरायनो लाङो जायगाफोरावहाय मालाया बाइकजों कारजों लाङो नोंहा बेबायदि साइकेल बोरायजोंनो आंखौ बेरायहोबाय थानोसै माब्ला लागोन नों कारखौ जाबाय ना थेंक इउ